যতন হামবাই তুমবাই খ্যা ফাইনাল 3 তারিখ এপ্রিল উদয়পুর ত্রিপুরেশ্বরী গ্রাউন্ড কাইছা কতর লোক কুটুম পান্डांनाय টিএমপি बाय कबकजाक आ जागा चिनि बुबाग्रा फाइसक फैनाय फानिबाङै गमति आमसायनि जत लुकरनो चिनि हा दै न फानि बागै जों जबा खालायनानै रेली संसाजाक आ जागाव फायनायनि उनथुनै कबकजाक हामबाय जत गुमति डिस्ट्रिक्ट तनाय चिनि प्रसाता खुरनो आखाबाय कबाय खुरमुया फायु फाइनाल एप्रिल 3 तारिख चिनि महाराष्ट्रनि दागे मबाइ जनसभा थांतो आबो जागावो हाबाय दफा चिनि बेनिया योग समामाय बान्दावो जत फायामाय फायदि चिनि टिप्रासा एकट बाय चिनि लैंग्वेज हा बर्थ राइट चिनि एकट चिनि राइट हा चिनि फंडामेंटल राइट्स कन्स्टिट्यूशन आबो मेन बान्दावो तो जत सफेले दङो आरो फायामाय बान्दावो जत दाखरो आंकाम खाबाय खुया जत गुमति डिस्ट्रिक्टनि चिनि नगरमा आं खबरना फाइनाल 3 तारिख एप्रिल गुमति डिस्ट्रिक्ट लेवल काइसे चिनि मास गैदरिंग तथा प्रोटेस्ट मुभमेंट ऑफ मूवमेंट जत्तनना आं फाइनाल आंनि हिमाबा अबखाचे थिनांनि जबा चिनि बागै एकटा मिनिट चिनि बागै बेलायनि इम्पोर्टेंट बनि बागै नर जत्तन कार्य नर उदयपुर टाउन जे भायो जों पान्डा खालामनाय प्रोटेस्ट खालामनाय जत्तन आरो फाइनाल हामबाय चिनि जत सिक्ला रक न आं कयमुं चिनि चौबा खलायनानै जरा सबै दंफैका हाइन बागां जतन कयु 25,000 बरकनि चिन कुथुमै दङो चिनि फाइनाल एप्रिल 3 तारिख 2025 त्रिपुरा सुंदरी उदयपुरनिया स्कुल ग्राउंड जतन फाइमानजक फाइनाल बागां कयजाव चिनि टिप्रासानि मानथाय चिनि टिप्रासा एकट ते चिनि रोमान स्क्रिप्ट डिमान्ड ते चिमो जा कुथुमबायनाय के जों फुनुगिरनाय पुरा इंडियानो जे चिनि टिप्रासानि फान हरे चिनि 3 तारिख एप्रिल मासो काइसा अत लुकुटुम पाना दंगो और लुकुटुम पानो चिनि जत बुबाग्रानि वारना आं कयजागो हाय अल हाय मानजा फैनाय बागै आसे हामबाय फाइनाल 3 तारिख काइसा हाइन बाङै मुदिनो जत आमसायनि हाय मानजा पानो बुबाग्रा चिनि प्रासानि बागै जाय नय फ्लाइ सावि दङ चिनि अधिकार दङ हाइन बाङै मुदिनो जत हाय मानजा बाङै Matarbari Higher Secondary School kaisa bubagrani pilgrim mumbai mas gathering na nani to or jotno phaina bagai koyo joto tiprasa tai bubagrana hamda जतनो साजा काहाम तिनी बुसकां 3 तारिख एप्रिल वो चिनि बुबाग्रानि दागे मुंबाई मास गेदारिं तो आरो जतनो फैलमा आं काबकजाव आंखौ महारानी सेलागां YTF नि ब्लक प्रेसिडेंट आरो मि जतनानि खाबाय खुबाय बुबाग्रानि प्रग्राम फायदि फायचो जातिनो तैसारमन पान्दाव चिनि रोमान स्क्रिप्ट कबरक रोमान स्क्रिप्ट आबुनो खेलमान पान्दाव जतनो चुबा फैजा देहिया आसुना आं काबकजो लुका जत चिनि गुमति डिस्ट्रिक्ट नि जत तम चिनि लिडार समा खाबाय खुबाय कबकजागो चिनि 3 तारिख एप्रिल मासो चिनि जनसभा नानि थांनि दङ आजागाव जतनो DWF YTF जत लिडार समा फाइमान जानानि अक्रा साक्रा जतनो फाइमान जानानि जतनो आनि खाने हमजों एफारो जों फाइनाल एप्रिल 3 जों काइसा बलायखानि गुमति डिस्ट्रिक्ट सिमिया जत गुमति डिस्ट्रिक्ट गाना गिरि दंनाय एबा खाना ऑल डिफरेंट जत लीडर्स दं फाइमानो विशेष के गुमति डिस्ट्रिक्ट दंनाय रं नायतना थांखो लेकिन जानाय बलाय केना नायतो काइसा प्रोग्राम लायनाय आपलो चिनि नांगुपानि काइसा स्क्रिप्ट न तयै ते काइसा केना चिनि डिमांड्स रं तयै बलाय केना चिनि हाव कैसे करें तो मने ना बुबाग्रा बायथां संबाय कक्सानाय ते बरो रबाय बलायखिनि कम्युनिकेशन खायनानै बाय बचाय तो होय तो आपलो जतनो कबगो निरो जतनो फायबायदि जों मालाय
joto hastini tiprasar ma joto hastini diploma ba bus kago sini April mase 3 tarik sini do kutum panda kago or jaga sini tiprasar ekor sini man script note sini kutum panda kotor ma to sini district ga hani bagai joto hastini tiprasar joto hastini diploma o kutum panda o khatung khajak lai ham dalam pai joto no manjangan lai joto no kaljar hambai karena joto no kumbai na taisa ko mon ba ko terus kan sini dari April lo sini panda kutum kotor mangai aja ko sini buka graf sini nang mani sing berapa sini ko hani besaro no begitu na saya kena ro kainai sini buka graf aja ro to no pai sini Boni kok kenal ya nih, boni baik sang nih orang nasi kenal ya nih. Do boni kai baca nih, ada kabar tahu. Do tuh hanya hambai, buat gerai belum. Wajib ini, itu wajib problem musuh. Tidak boleh tebo tipramotha. Jisa kainai, tipramotha ni warrior jotono problem musuh deh. Sini kainai April 3 tarik April lo, sini habu bagra kai domo. Jotono kainani unthun hambai. Bukan longlip, wajib longlip. Ya, waktu itu di prasarana kerumah ya perwa. April masa 3 tarik go sini mas gathering untuk berong nai. Hanya bagai kotorma sini nangmani kok sini obisot ni next generation bagai look kutum pandawa kok hadap nai. Dua kerawat kai shop ini. Hanya bagai jatuh sini semua sini woi masa bakar saya lagi jatuh lagi angkat lagi hanai jatuh nak belum.